NGO नि दानि NGO नि फेरेंगानि NGO नि ओरैनो बारा बिसोरो 5000 खरि होनना बुंनाय जादों ट्रेक्टर गंसेयाव बेसेबां बुरजा हादों होननानै मिथियो नोङो 8था ट्रेक्टर हानाय जादों बेसे गोबावनिफ्राय बिदि खामानिया सोलिनाय थिननाय खामानिया आंथ' फार्स्ट टाइम सोंजानाय हिसाबै बेखौल'सो फार्स्ट टाइम मिथिगौ जाहैबाय बिथांमोना नाख्रेबजादों नासयजादों आरो गादब जागासिनो दङ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोना फिन खनसेबाव हेल'स बिब्लगाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय खोथाया जोबोद गुदुं दुंहाव आरो दिनैनि आपडेट्सफोराहाय एकदम सलिडखा आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो गासिबो खोथाखौहाय मोनथिनो मोनगोन आरो रोखा रोखा फोरमान जागोन नैबे भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दं आङो नैबे साननैसो भिडिअ होनानै सानदोंमोन मैया मोनसे आपडेट होदोंमोन बयखौबो साबायखर बावहरनाय दिनै लकसभा 2024 नि आपडेट्सखौ आं होनो होननानै सानदोंमोन नाथाय आं नैबे भिडिअखौहाय बानायनानै दोनबाय अलरेडि दोनथ'बाय साननैसो उनावहाय फिन खनसे नायबिजिरनानै आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे भिडिअखौबो होनो थांगासिनो दं दानिया लेटेस्ट आपडेटआ मा जाहैबाय थांनाय दाख्लै सानथाम सानब्रैसो सिगां जितु दंफां 8 गारि ट्रेक्टर जोंहाय लाबोनाय दंफांनि बागै आं गोबां नायबिजिरबाय थादोंमोन आरो आंनि भिडिअ'आव नोंथांमोननो फोरमायखादोंमन जे आङो नैबेनि आपडेट्सफोरखौहाय नेनानै थागोन आरो बेनि रिजाल्टखौहाय फैबाय थानाय समफोराव फोरमायलांगोन होननानै दिनै मोनसे आपडेट्स फैदों आं नैबेनिनो नोंथांमोनखौ क्लिप्सखौबो दिन्थिगोन आरो लोगोसे आं फंनैसो बाथ्रा नोंथांमोननिसिम शेयार खालामहरनो होननानै सानदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन बेनिख्रुइ सिगां आं नोंथांमोननो नैबे भिडिअ क्लिप्सखौ दिन्थिनो नागिरदों बेनि उनावहाय फंनैसो खोथा आङो बुंगोन आरो लोगोसे दिनै मानगोनां प्रमद बर' CM बिथाङा जोंनि ओनसोलसिम दावबायफैदों बिथाङा GSP नि सासे बिथांमोनजों दं नङा होमबा पार्टियावहाय एलायन्स गभर्नमेन्टआव दङ GSP गण सुरक्षा पार्टी नामा नब कुमार सरनिया बिथांमोननि दोलोनि कानिश्याम दास होननाय सासे बिथांमोननि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि EM स' बेनि बागैबो सावरायगोन जोबथारनायावहाय नोंथांमोना थाबाय था भिडिअ जोबजासिम नैबे क्लिप्सखौ नायग्रोना लादो नोंसोरो मारैहाय लोब्बा दङ बे बावैसो सान सिगां दंफां हमनायनि लोब्बानि पारपासै आंनो सोंनाय हिसाबै बे थांनाय बुधबार खालि बे घटना जादों नङा होमबा बेयाव आंखौ सासे मानसिया बिथोन होनायलाय नोङो मोनसे खामानि मावदो हायोबा आदा होननायाव आङो मा खामानि होनना आं बुंनाय जादों सासे मानसिखौ बियो होनदों नों दंफांखौ हाहैल' हानानै नों उन समाव लायनाय टाइमावल' नों देखायहै जेबो गिनांगौ गैया डिपार्टमेन्टनि मानसियानो लायगोन होननायाव अबे डिपार्टमेन्ट होननायाव आं बुंनायाव बिसोर बुंहरदों आंखौ सासे मानसिया सान्तिपुर NGO नि दाउखिमोन लायगोन होननानै बुंनायाव जेबो गिनांनो गैयाबा दे जों मावगोन जोंहा गैयि मानसि हिसाबै जोंहा हाजिराबाबो मावना जाखायो होननायाव आं माखासे मानसिखौ हाजिरा लानानै आं बे खामानिखौ मावहैनाय जादों आरोखि बे थिनग्राया नोंखौ थिनग्राया सोर मा नाम आंखौ थिनग्राया सारिलेनि नेरसोन बियो सिंजों लेना देना दं नामा बेखौ आं बुंनो रोङा बे खोथाखौ आंनो खिथायाखै खिन्थु जास्ट बियो बुंदोंल' लायनायाव जेबो गिनाङा लायनायाव जों दं जास्ट नों हाहैल' होननायखाय जों हानाय जादों आरोखि रुनिकाटा रेन्जनि आन्दाराव थायो बे दाउजें गन्थं होननायाव गोबोरनि साहा बे गुगुनि दैलामनि सोनाबजों क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोलैयो बे जायगायाव हाहैनाय जादों आरोखि दंफाङा सेरफां ओमफ्राय हाथिफैला बेसेबांसो बुरजा जागौमोन बेयो मथा मथि 35 पिस ओमफ्राय नैबेहाय बेसेबांमोन मथा मथि 8 गारि आरोखि 8था ट्रेक्टरनि दंफाङा गोदान ना फुराना बेयो दंफाङा गोदान गोदान औ ओमफ्राय सोर लाबोखो बेखौ लाबोनायावहाय गाव जाय मानसिया आंखौ बिथोन हरदों बे मानसिया गाव थाङाखै सासे मानसि थांदों बे मानसिया आंखौ देखायनो थिननायाव माने आंबो लेबारसो थिनहरनाय नालाय आं बे सासे मानसि थांग्राखौ आङो लेबार हमनो थिनहरदों बे मानसिया देखायनानै सानसेखालि फार्स्ट नुबोयैयाव सेकेन्ड टाइमाव नायबावनानैहाय बिनि अखानायै बिसोरो सानथाम थानानै लायदों आरोखि बे मालखौ दंफाङा बायनायनिखामोन ना सिदा दंफांखौनो दंफाङा गोथां बायनाय गैया सिदा दंफांखौ हाफायदों सिदा दंफां औ गोथां डाइरेक्टखा ओमफ्राय लायनायाव सोर थाङामोन लायनायावथ' आं थाङासै जेन'बा जास्ट जेन'बा बै हाजिरा जाय मानसिया दंफां नुदों बे मानसिया बे बोरायखौ देखायहैदों आरोना बोराया देखायनानै गारिखौ गाव सोर सोरनाव कालेक्ट खालामखो बे बोराया ट्रेक्टरखौ लानानै लायदों लायनाय समाव दाउखिमोन दङ आं बेखौ नुवाखै खिन्थु आंनि लेबारफ्रा बुंदों दाउखिमोन थांदों होननानै दाउखि दामफ्ला ओमफ्राय रिहिमोना आं बिसोरखौ सिनायो बिसिनि स्टाफनिफ्राय सान्तिपुर स्टाफनिफ्राय थांदों आरोखि बिसोरो बे माबा सार्भिस प्रभाइडार
NGOनि दानि NGOनि फेरेंगानि फेरेंगानि NGOनि ओरैनो गावसोर हायनायाव पारमिसन लानाय दं माबा दं बेखौ जेबो खिथायाखै जास्ट बुंदोंल' जेबो गिनाङा होननानै बुंदों दा गिनाङा नालाय जोङो जेनेबा गरिब मानसि थाइसे थाइसे जोङो खामला हाजिरा मावना जाग्रा गिनाङि खामानिखौलाय जोंबो मावगोन होननानै जोङो मावहैनाय जादों आरोखि फेरेंगानि NGOआनो हाहोदों थारमाने दंफांखौ फेरेंगानि NGO हाहैनाय बायदियानो जाबाय मारैनो होनबा बैथ' बिसिनि खोथा मोनाबा बिदि अर्डार होआमोन ना मोनसे डिपार्टमेन्टनि खोथा मोनाबा बेबो हारसिं बेफोरबायदि एफा गिदिर साहस लाना बिदि मावहैयामोन आरोखि नोंसोर साबाजों गासैमोन साबा माने जेन'बा आंखौ बिथोननि हिसाबै आंजों रायलायनाय हिसाबै आंजों साथामखौ आं लोगो लानानै आं मावहोहरनाय जादों आरोखि बेसेबांनि माबा जमान जालायामोन फैसाया हाजिराया फैसाया जेन'बा थिबाव 5,000 खरै दा मोनजोब्बाय फैसाखौ मोनाखै हराखै मानो हराखै जेन'बा बुस्थुआ माने ओरैबायदिमोन खोथाया जेलानाखि माल सफैगोन अब्ला खालि मोनगोन बे खोथा बुंदोंमोन माला सफैनो सिगां दावराव जाबायना ओरैनो सिगां समाव नोंखौ बिसोरो थिनखादोंमोन नामा गैया सिगां समाव गैया जेबो गैया दानि हमजानायाव दानिल' आरोखि बेनाव नाम्बार जेबो गैयैखाय आं बिसोरखौ थिननाय जादोंमोन बे लामाया थाइजौबारि होननाय जायो बिनि गामिखौ सारियालि थाइजौबारि औ नोंथांखौ थिननाया सोर फनसानन बसुमतारी बबेनि थाइजौबारि होननाय जायो सारियालि थाइजौबारि मा मावो मावनायाथ' ओरैनो बिजनेस मावलाबायो मानसिया बै NGOनि दंफां खावदों होननाया बे बेसेबां सैथो नोंथांनि जिखिनि नोंथांखौ थिननायजों माबायदि लोब्बा दङ बेखौथ' आं क्लियारै बुंनो हानाय नङा आं जेबो मिथिनाय जायाखै बेखौ नोंथांनि गोसोआव मानसिफोर दंबावो नामा आंनि गोसोआवथ' रावबो मानसि गैला जा थुनग्रा मानसि आं बेखौल' मिथिनाय जायो बे सोरनि मानसि बेथ' मानसिया फेरेंगानि मानसि दां मानसिया ओरैनो सोर लायगोन माब्ला लायगोन बेफोरखौ मा खोन्थाया माबाफोर खोन्थादों नामा आं जेबो खोन्थानाय जायाखै बेखौ जास्ट बियो बुंनाय जादों आंखौ हानल' थिनाय जादों आरो नोंखौ थिनग्राया माने सोरनि अथ'रिटि मोननानै नोंखौ थिनदों होननानै नोंथाङा मिथिनांगौ बेखौथ' आं जेबो मिथिया जायखिजाया आं फनसानन थोननायखाय हानायल' जादों आरो हानो थिनहरनायल' जादों बेसेबां होयोमोन हाग्राफोरनो हानाया बे हाजिरा मावो जाग्रा बिसोरो 5,000 खरि होनना बुंनाय जादों ट्रेक्टर गंसेयाव बेसेबां बुरजा हादों होननानै मिथियो नोङो 8था ट्रेक्टर हानाय जादों होनना मिथियो बेसे गोबावनिफ्राय बिदि खामानिया सोलिनाय थिननाय खामानिया आंथ' फार्स्ट टाइम खोन्थानाय हिसाबै बेखौल'सो फार्स्ट टाइम मिथिगौ जाहैबाय स' रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ नुनो हाबाय क्लिप्सआव जि होदों बिथांमोना जि बुंदों बिथांमोना हाजिरा हिसाबै 5,000 रां बिथांमोननो होदोंमोन जाहैबाय थारमाने ओरैबायदि खामानि मावनांगौ होननानै नङा होमबा नोंथांमोना भिडिअ अलरेडि मोनथिनो हाबाय स' बेवहाय बिथाङा क्लियारलि बुंदों डाइरेक्टलि बा इनडाइरेक्टलि सोरबा गोजौ लेभेलनिफ्राय बिथोन मोनागौ मानि नैबेबायदि दंफां हाफायनाय हाबाफारिखौ लानो थाखाय बा सरकार सोलिबाय थानायाव फरेस्टआ जोबोद गोख्रों होनना बुंदों बिथांमोना स' नैबे बेलायावहाय सार्भिस प्रभाइडार NGO बिथांमोनानो बेवहाय आखाइ दङ आरो बेजों लोगोसे सरकाराबो जरित दङ जिहेतु फरेस्टआनो बिथांमोनखौहाय सार्भिस प्रभाइड खालामदों नङा होमबा स' नैबे बेलायावहाय खोथाया रोखा फोरमान जायो जे हाजिरा लानानैहाय बा सोरखौबा थोननाय जै दाख्लै आङो जे भिडिअ होदोंमोन नैबे खोथाया नैबेजोंहाय 100% मेट्स जायो बिथांमोना अन दा स्पट जिहेतु भिडिअ लानाय भिडिअआव जेबायदि रिएक्सन नुनाय नैबेफोरखौ नायनानै जोङो मोनथिनो मोनो जे जुदि बिथांमोना दायखौनो मावाखैमोनब्ला बिथांमोना सिम्पल एन्ड हाम्बलि थारमाने बेवहाय अन केमेरा रायलायनो हायोमोन रोखा जे बिदि नङा जों बे दंफांखौहाय सोरबा हाफायना गालांनाय जों बेखौ रिकभारि खालामनानै अफिससिम लांगासिनो दं बा जोङो बेखौ जोंनि प्रसासननो जोङो जमा हैनो थांगासिनो दं होननानै बिथांमोना बेवहाय अन दा स्पटनो बुंनो हायोमोन नाथाय बिथांमोना मा अपोजिट रिएक्सन डिफेन्सिभ मोडआव दंमोन बिथांमोना एग्रेसिभ जादों केमेराखौ नुनाय लोगो बिथांमोना केमेराखौ साबथिंनो नागिरदोंमोन आरो बेबायदिनो गोबां खोथाबो बिथांमोना बुंनायखौ जोङो खोनानो मोन्दोंमोन नङा होमबा आरो बेनि उनाव साननैसो उनावहाय जोंहा गोबां मिडियाफोर दङ ना होमबा जाय माने वान साइडेड दिनैनि समाव मावगासिनो दङ आं फिन खनसे रिपिट खालामनो गोनां गैला नोंथांमोना बयबो मिथिखागौ स' नैबेबायदिनो बिथांमोना गोबां अन दा स्पट थांनानै रायजो राजा सानैसो बुथुमनानै बिथांमोना गोबां बिथांमोनजों इन्टारभेनसन खालामदों इन्टारेक्ट खालामदों रायलायदों नाथाय बियो मा फेक्चुवेला मा
एक्चुअली फेक्टआ मा नङा होमबा फेक्टआ जाहैबाय जोङो जायबा दंफां लांनाय जायबा लाबोग्रा गारिजों बैखौबो हमबासो जोङो मिन्थिना मोनगोन होननानै आङो अलरेडि नोंथांमोननो थांनाय भिडिअ'खौ फोरमायखादोंमोन। स' थिग बिदिनो दिनै दंफां हाग्राखौ मोनबाय दंफां हाग्रानिजोंनो सिमान जादों जे आंनो नैबेबायदि बिथोन होदोंमोन आरो जायबा बिथांखौ खोन्दोंमोन बिथांमोनाबो गोजौ लेभेलनिफ्राय बिथोन मोनखानाय। स' थिग बेबायदिनो नैबे खोथाया 100% प्रुफ जायो जे दिनैनि समाव सरकार थासेयाव जुदि सरकारा जोबोद गोख्रों फेरेंगा सार बिथांनि दैदेननायाव दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोबोद गोख्रों बेखौ आं बुङाखै रावबो बुङाखै बेखौ गावनो निजेनो बयनिबो सिगाङावहाय रोखा रोखा नोंथांमोननि सेरावहाय गोबां प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायगासिनो दंखायो नङा होमबा स' नोंथांमोना बिजिरलायदो नैबेनि फारसे भिडिअ'खौबो आं दिन्थिबाय आरो आंनि फारसे जि बुंनांगौ आं बुंबाय। दानिया जाहैबाय मा मैया मोनसे कनक्लेभ दंमोन बिथांमोननि दोलोनि मोनसे मिट दंमोन तामुलपुर डिस्ट्रिक्ट गोदान जिहेथु जाबाय स' नैबेनि फारसे आरो बेवहाय जोंनाबो अलरेडि माने बबेहाय भटखौ थुनांगौ बबेहाय थुनाङा नैबे रोखा जाबाय दिनैनि समाव जोंनिया क'क्राझारनिफ्राय दाननानै जोंखौहाय दरं उदालगुरि समस्थियाव लांबाय स' नैबेयाव पिक्चारा बिराद क्लियार जोबोद क्लियार नायल' जाल' जोंहा सासेल' दङ बर' बिजाथि जाय होगोन जाय दोलोआ होगोन नैबेनो 100% जोंनि दरं उदालगुरियाव देरहानो थांगासिनो दंखायो मानोना बेवहाय गोबां इउपिपिएलनि दोलोफोरनिफ्रायबो पार्सनेलि जोङो इन्टारेक्ट खालामलायदोंमोन स' नैबेवहाय जों गोबां खोथा मिथिनो मोन्दों जे सोरबा दिलीप सयकिया बायदिनो जोंनि जोंनि नाफामफोराहाय भटखौ होखाया आरो बे रोखाखा जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय गोबाङानो जाय पार्टियानो बर' बिजाथिखौ फसंगोन नैबेनो बिथांमोना सापर्ट खालामगोन नैबे दिनैनि समावहाय रोखा जानानै फैदों बेखौ उननि समफोरावहाय नोंथांमोना मोनथिनो मोनगोन। लोगोसेनो क'क्राझारनि फारसे क'क्राझार समस्थियावहाय दा थांनाय बारावहाय जोङो 2019खौ नोजोर होयोब्ला नैबेयावबो रिजाल्टआ जोबोद मोजांमोन प्रमिला रानि ब्रह्म बिथाङा बारा मार्जिनजों जेनाखै 10% मार्जिनजोंहाय बिथाङा जेननो गोनां जादोंमोन मानोना बेवहाय जोंनि भट डिभिजन जादोंमोन नङा होमबा नाथाय बेयाव जोङो एज आ हल जोंनि नाफामफोरा बेसेबां भट मोननायमोन एराउन्ड प्रमिला रानि ब्रह्म आरो लोगोसे प्रमिला रानि ब्रह्मजों लोगोसे उरखावगोरा ब्रह्म आरो गोबां बेबायदिनो इन्डिपेन्डेन्ट दोलोफोर दंमोन इन्डिपेन्डेन्ट बिजाथिफोरजों टटेल भटखौ जोङो नायोबा बेयाव टटेल 8 to 9 लाखसनि गेजेरावहाय भट पला जादोंमोन जोंनि नाफामफोरनि थाखाय आरो हिरा सरनिया जायनाखि 2014आव 6 लाख सामथिं मोनदोंमोन 51.75% बिथाङा भट मोननो हादोंमोन नाथाय बेनि भटआ फैनानै 2019आवहाय 19% माइनास जादों भटआ आरो बिपिएफ दोलोनि मोजां खौराङा बेनो जाहैबाय 2019नि जितु लास्ट एमपि इलेक्सनाव जेननाय नैबेयावहाय 10% इनक्रिज जादों स' नैबेजोंहाय मोजां रिजाल्ट जानांगौ होननानै आसा खालामदों नाथाय डेलिमिटेसननि उनावहाय गोबां ओनसोलफोराहाय दानख' जानाय बा इनक्लुसन खालामनाय एक्सक्लुजन खालामनाय जादों बेवहाय जों नोजोर होनानै नायोब्ला नोंथांमोना नैबे स्क्रिनाव चार्टखौ होगासिनो दङ स' नैबेयाव नुयो नोंथांमोना नैबे चार्टआव नोंथांमोना नायनो हागोन बेवहाय 2019आव मोनबा एसटि रिजार्भ जितु एमएलए सिट दंमोन नाथाय एबार नैबे गोदानखौ नायदो नैबेयावहाय जितु गोदान डेलिमिटेसननि उनावहाय जितु बानायनाय जादों एरियाफोरखौ समस्थिफोरखौ जितु सोलाय सोल' खालामनाय जादों एरियाफोरखौ इनक्लुजन एक्सक्लुजन खालामनाय जानायनि उनावहाय नैबेयावहाय मोनब्रै एसटि रिजार्भसो दङ बाखिया जेनेरेल हिसाबै दङ अब्लाबो पपुलेसन रेशियोखौ नायोब्ला जोङो देरहानांगौ जुदि बेवहाय माखासे पलिटिकेल स्ट्रेटेजि एनालाइसिस खालामनानै दैदेनगिरिफोरा गोबां दोलोफोरावनो बयहाबो निजा निजा मोनसे पलिटिकेल एनालाइसिस बा स्ट्रेटेजि बानायग्रा दंखायो स' जे बेखौ जोङो बुंनांगौ गोनां गैया बिथांमोना गाव गावनि दोलोनि फारसे सिन्था खालामनानै माबायदिहाय बिजाथिफोरखौ देरहानांगौ बेखौ जोङो उननि समफोरावहाय नेनानै थाबाय थानोसै नाथाय गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि बर'नि नाफाम सोरबा सासेबाबो दैथायहरनांगौ जोंनि फार्स्ट प्रायरिटि अब्लासो पार्लियामेन्टआव थांनानै जितु जोंनि आद्रा थालांनाय सिमांफोरा सानसे नङा सानसे जाफुंगोन होननानै जोङो आसा खालामनो हायो नङाब्ला फिन खनसेबाव जोंहा नब कुमार सरनिया जायखौ हिरा होननानै जों मिथियो बिथाङा फिन खनसेबाव हिरा बायदि आरो जोंख्लाबफिनगोन बा बिथाङा हिर' जाहैफिनगोन स' नैबे बेलायाव जोङो मिथिगौ बिथाङा दासान्दि जोबोद सिरि जानानै दङ नाथाय गोबां जाहोन दङ बिथाङा मा मावदों मा सानदों मा खालामनो थांगासिनो दङ बेखौ रावबो मिथिस'वा बिथाङा प्रेस मिटबो होलाबाया आरो बिथांनि थांखिफोरा मा बेखौ रावबो मिथिस'वा स' जोंसो दावराव जालाबायबाय थायो स' बेनि गेजेरावनो बिथाङासो थंब्लेट जुदि बारनलाङोबा बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जागोन स' बेजों जों आसा खालामो जोंनि दैदेनगिरि जोंनि गुबुन गुबुन दोलोनि जिमान रिजनेल पार्टि दङ इउपिपिएल बिपिएफ बिथांमोनाहाय सिन्था सरसा खालामलायनानै सोरखौ बा बोरैहाय जोंनि सोरबा सासे मासि नैबे नायल' जायल' एसटि सिटखौहाय दखल खालामनो हायो बेखौसो जोङो नेनानै दङ सारा आसामावनो 14 लक सभा
कन्स्टिटुवेन्सिस दङ नाथाय बेनि गेजेरावनो मोननैखौल' टारगेट खालामदों बेखौबो जोङो एसे गोथौयै सिन्था खालामनो नायोब्ला बेयाव गोबां गोथौ जाहोन दङ मानो दिनैनि समाव 11 एग्जिकिउटिभ्स बिथांमोननि मिनिस्टार्स आरो लोगोसेनो गोबां MLAsफोर आरो लोगोसे मावथि बिथांमोननि दैदेनगिरिफोर लिडारफोर प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै ब्लक साब डिभिजन डिस्ट्रिक्ट वाइसनि लिडारफोर दैदेनगिरिफोर गोबां गुबुन गुबुन सेलनि दैदेनगिरिफोरा दिनै BTC आवहाय गोसारजोबनानै दङ स' नैबेखौबो जोङो नोजोर होनांगौ स' नैबेनि फारसे UPPL जों एलायन्स दंब्लाबो UPPL दोलोआबो गोथौयै साननो गोनां आरो गोथौयै सिन्था खालामनो गोनां दिनैनि समावहाय बिथांमोना जुदि एलायन्सआव थानानै UPPL खौ देरहाहरब्लाबो बै बिजाथिया UPPL जानानै मावनो हाथारगोन ना हाथारा नैबेखौबो जोङो साननो गोनां BJPनि सापर्टजों जुदि बिथाङा देरहालाङोबा गाबोन जुदि BJPनि सापर्टजों देरहालांनानै गाबोन बिथाङा UPPL जानानै खामानि मावनो हागोन ना हाया क'क्राझारनिफ्रायहाय नैबेबो सिन्था खालामनो गोनां ना एलायन्सआव थानानै गाबोनहाय BJPआ बिथांमोनखौ प्रेसार होयोब्ला बै केन्डिडेटआ दोलो सोलायगोन नामा बा बारस्लायगोन नामा नैबेफोरखौबो साननो गोनाङा जोबोद गोनांथार जानानै दङ दिनैनि समावहाय स' रायजो राजा नोंथांमोना मा सानो नैबेनि फारसे कमेन्ट्स खालामनानै आंनो फोरमायहरनो हागोन कमेन्ट बक्सआ जेब्लायबो अपेन आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना भिडिअखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा आसा खालामदों मिजिंथिदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लागोन आरो बेल आइकनखौ प्रेस खालाम जाहाथे नोंथांमोननाव भिडिअ आं जेब्ला हरो फार्स्ट टाइम नोंथांनाव नटिफिकेसना थाङो थ' भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जालांबायबा आं आसा खालामदों नोंथांमोना आंखौ फिन खनसेबाव निमाहा होगोन होननानै आरो गोबां बुंनो दंबावोमोन आरो लोगोसेनो आङो जोबथारनायावहाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोंहा मानगोनां बिक्रम दैमारि आदाया जोबोद गोख्रों बिबुंथि होदोंमोन आं बेखौ मैयाबो खोन्थादोंमोन आं होगोन होननानै नाथाय होनाय जायासै माबा मोनसे जाहोननि थाखाय बिथाङा मा बुंखो बर' रावजोंहाय नोंथांमोना मिथिनो मोनगोन गोबाङानो नुबाय अब्लाबो बिथाङा मा बुंदों नैबेखौ नोंथांमोना एसे खोनासंना लायोबा साबसिनहाय बुजिनो हागोन आरो लोगोसे आङो बिक्रम दैमारि आदानि फारसे जि बुंनाय नैबेखौ नोंथांमोननो फंनैसो बुंनो होननानै सानदों बेनो जाहैबाय दिनै बिथांमोना पिस होननानै बुंदों सारा खामानिया जागासिनो दं परिबर्तन जागासिनो दं होननानै बिथाङा मैया तामुलपुरनि कनक्लेभआव बिथाङा बुंदों नाथाय माबायदि परिबर्तन जुदि सारा खामानि फिसा फिनला खामानिखौबो दिनै जोंनि ओनसोलनि एक्स NDB बा एक्स एबसु वार्कार्सफोरा दिनै माखासे खामानिखौ मावनो हानाय खाबु दंमोन अब्लाबो बिथाङा दिनै बाहेरानि MS आसाम एजेन्सि होननाय बिलासिपारानि नैबेबायदि गुबुन जायगानि मानसिफोरनोहाय 100 बेसेबांबा खामानिखौ बिथांमोननि एजेन्सिनो होनाय जादों स' नैबे जोङो मोननैसो खोथा मोनथिनो हायो जे बिथांमोना बिथांमोना खामानिखौ लानो थाखाय गोबां पार्सेन्ट होयो जायनि जाहोनाव बिथांमोननो दिनै UPPL सरकार जोंनि जितु प्रेजेन्ट सरकार बिथांमोना खामानिखौ ओरैहाय लांजोब्बाय आरो जोङो मिथिगौ दे जावले स्टेटनिफ्राय फारसे जोंनि लेजिस्लेटिभ काउन्सिल एसेम्ब्लियाव फैबाय थानाय बिथांमोननि स्टेटनिफ्राय गोबां दैदेनगिरिफोर जेरै अशोक सिंगाल बिथाङा गोबां जोंनि काउन्सिलनि एसेम्ब्लियाव दावबायफैबाय थादों आरो जों मिथिगौ एबार जितु मोनसे एसेम्ब्लि सेसन जालाङो नैबेयावहाय जोंहा मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङाबो जोंनि BTC आवहाय टेम्परारिलि डिसफोरखौनो जोंनि बड'लेण्डआव लाबोबाय होनाय रावफोराबो जोङो मिथिगौ नोंथांमोना आंनि भिडिअ चेक खालामनो हागोन आं बेखौबो होनानै दोनखानाय दङ स' नैबेफोरनो जाहोना जेरावनाखि नैबेफोरनो जाहोना जेराव दिनै गोबां स्टेटनि MLA मिनिस्टार्स गासिबो दोलै बोलै जोंनि BTC आव हाबगासिनो दङ आरो बिथांमोननि थांखिया जोबोद गिदिर बिथांमोना जेरैखि जाया जोंनि जितु 6 शेड्युलनि मोनसे बन्धन दङ जितु जोंनि कन्स्टिटिउसननि जोंनो होनाय मोन्थाय नैबेफोरखौ बिथांमोना स्क्रेप खालामनो थाखाय नाजागोन बेयो रोखा फैबाय थानाय समफोराव जुदि बिथांमोना पार्लियामेन्टसिम गावसिनि दोलोनिफ्राय सोरबा नङा सोरबा सासे जुदि MP फाथायहरनो हायोब्ला किसुमान खामानिखौ बिथांमोना स्टप खालामना दोनगोन जेरै थांनाय 10 बोसोरावहाय जोंहा मानगोनां नब कुमार सरनिया जायखौ हिरा होननानै मिथियो बिथाङा जे जोंनि सोलिफुबाय थानाय बा जोंनि डिमान्ड खालामनो गोनां जे जोंनि रायजो राजानि मेसेज भइस जोंनि आवाजखौहाय पार्लियामेन्टआव बिथाङा दिनैसिम स्थगित खालामना दोनदों माने जोंनि मेसेजखौहाय पार्लियामेन्टसिम दैथायहरनायाव बिथाङा दिनै जोंखौ बन्चित खालामनानै दोनदों नैबेखौबो जोङो मिथिगौ स' बेयावहाय गोबां जाहोन दङ आरो जोंनि गेजेराव सासे समाज सिबियारि जायखौ जोङो दावराव देख्रेब सार बिथाङा गोबां नाजानायनि गेजेरजों बिथांनि जितु ST स्टेटास मोननाय कमिउनिटि जितु कास्ट सार्टिफिकेट बेयो थारैनो नंगौना नङा नैबेनिबो आपडेट्सफोरा फैयाखै जोङो नेनानै दङ बिथाङा आसा खालामदों थाबैनो होगोन होननानै कर्टआव केस जाबाय थादों होननानै बुंदोंमोन नाथाय इलेक्सना जाथारनोसै नाथाय अब्लाबो नैबेनि रिजाल्टखौ जोङो मोननो हायाखै गोबां सिन्था खालामनो गोनां नैबेनि फारसे स्टेटआबो गोसो होआखै आरो बुंनो थाङोब्ला दिनै GSP दोलोआहाय UPPL जों एलायन्सआव दङ अब्लाबो बिथाङा इलेक्सनखौ गेलेगोन स' बियो नोंथांमोना बुजिनो हायो नैबे माबायदि एलायन्स
जेरावनाखि जिएसपि बिजेपि आरो इउपिपिएल मोनथाम दोलोजोंहाय दिनै एलायन्स जानानैहाय नैबे गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ अब्लाबो बिथांमोना दिनै सासेल' बिजाथिखौ लानानै बिथांमोननि डिमान्ड्सफोरखौहाय फुलफिल खालामगासिनो दङ गासिबो बिथिंखौ नोजोर होनानै नायोब्ला दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टआ बहाबा नङा बहाबा मोनसे खनायाव लेक जालांगासिनो दङ आरो बिथांमोना नाख्रेबजादों नासयजादों आरो गादब जागासिनो दं सेन्ट्रेल दोलोजों स' बेनि थाखायनो जोङो एवेर जानांगोन आरो सिन्था खालामनांगोन सेन्ट्रेल दोलोआ बबेबा समाव मोजां बबेबा समाव जोबोद जोंनि थाखाय खहा लाबोयो होननानै जोङो बयबो मोनथियो रायजो राजा नोंथांमोन बेसेनोसै दिनैनि भिडिअ आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय जुदि मोजां मोनदोंब्ला गावनि आंगो लोगोफोरनिसिम शेयार खालामनानै हरनो दाबाव आरो फिन खनसे लोगो मोनबावसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअआव टिल देन स्टे ट्युन बाय बाय